खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ दा बड' निउज इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बास एक्सिडेन्ट, बिजेपिआ जेनबाय, मिराबाइ चानुनि देरहानाय, RCC दालां लुनो बिथोन होदों, जिअ'सि हार्ट एटेक। दानिया फैदो आबुं रादाबाव। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। गंसे बासआ सामलायनो हायैयाव साहा दखानाव सौग्रुहैदों, जेराव नगरबेरा कलेजनि सासे बिबुंगोरा डक्टर अन्जन ज्योति बराया जायगायावनो हां गोमायो। बिथां बराया पलिटिकेल साइन्स बिफाननि बिबुंगोरामोन। मख'नो गोनांदि बे जाब्रबथायाव 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों। दायो जोखोम जानाय 3खौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जाबाय। बिजेपिनि जेननाय। सासन खालामनाय दोलोआनो जेनबाय बे बाराव। दिल्लीयाव जानाय मिउनिसिपाल बिसायख'थियाव आम आदमी पार्टीआ देरहाबाय। 2017 मायथाइयाव बिजेपिनि सिङाव दंमोन एबा बिजेपिआ सालायदोंमोन। मिथिना मोननाय बादिब्ला बे बारनि बिसायख'थियाव 250 मासिनि गेजेराव 134खौ आम आदमी पार्टीआ देरहादों आरो बिजेपिआ 104 मासि मोननो हादों। कंग्रेसनि हालोदा गाज्रिथार, गासै 9 मासिल' मोननो हादों आरो 3खौ उदां बिजाथिफोरा देरहादों। वेट लिफ्टिंआव मिराबाइ चानुनि आरोबाव मोनसे देरहानाय। वर्ल्ड वेट लिफ्टिं चेम्पियनशिपआव रुफानि मेडेल मोननो हादों। कलम्बियानि बग'दायाव जादोंमोन बेयो। गासै 200 केजि दैखांनानै बिथाङा देरहानो हादों। बिथाङा नैथि नम्बराव थादों। मख'जाथावदि बिथाङा थांनाय टकिय' अलिम्पिकआव रुफानि मेडेल देरहानानै मोनसे रेकर्ड खालामनो हादोंमोन। आसामनि आगजुआरि आरो जौगानायनि नोजोरजों मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि गोख्रों दैदेननायाव जागायनाय कुमारिकाटानिफ्राय नयाबस्थि थांनाय लामाखौ जौगाखांनायजों लोगोसे कुमारिकाटानिफ्राय नयाबस्थि थांनाय लामानि खाना दैमा आरो पाग्लादिया दैमानि सायाव गोदानै RCC दालां लुफुंनो थाखाय 247.87 कौटि रां बाहायनो थि खालामनानै अन्थाइ खाम्फा गायसनहैदों। भारतनि सान्थ्रि हान्जानि 101 एरिया जेनेरेल अफिसार कामान्डिं लेफ्टेनेन्ट जेनेरेल केशि पान्चानाथनआ हार्ट एटेकजों भुगिनांनानै शिलंआव जोबथा हां लाबाय। बिथाङा बिबानाव थानाय समाव गोबां गोजौ थाखोनि बिबान लानानै हादर सिबिलांदोंमोन। दा बिथाङा बे बुहुमखौ नागारलांबाय। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।